নমস্তে। আজি মই বিশেষ কথা লৈ বা বিশেষ কথা ক'বলৈ আহিছোঁ। আপোনালোকে শুনিছে চাগে বিটিচিৰ EM আক্তাৰা আহমেদ ডাঙৰীয়ানী যে যোৱাকালি সংবাদ মাধ্যমত এপছুক পাগল হৈছে বুলি কৈছে। তেখেতে এপছুক এনেকা পাগল হৈছে বা পাগল হৈছে বুলি কোৱাৰ পৰা বিৰত থাকিবৰ কাৰণে বা দূৰত থাকিবৰ কাৰণে এই সময়ত আমি আহ্বান জনাইছোঁ। আগন্তুক দিনত এনেকা আপছুক পাগল হৈছে কিবা হৈছে বুলি কোৱাৰ পৰা দূৰত থাকিবৰ কাৰণে তেখেতক আমি প্ৰথমতে আহ্বান কৰিছোঁ। আগন্তুক দিনত আপুনি এনেকা নিখিল বড়ো ছাত্ৰ সংগঠন বা এপছুক এনেকা কোৱাৰ পৰা দূৰত থকাটোৱে ভাল, কিয়নো আপুনি এপছুক এনেকা ক'বলৈ বা এপছুক পাগল হৈছে বুলি ক'বলৈ আপোনাৰ নৈতিক অধিকাৰ নাই। আপুনি বিটিচিৰ একজন EM হৈ এপছুক এনেকা ক'বলৈ ক'ত ইমান সাহস পালে? আমাৰ যি বড়োসকলৰ সংগ্ৰামৰ বিনিময়ত আমাৰ বড়োসকলৰ যি মাৰ্টিয়াছসকলৰ বিনিময়ৰ ৫,০০০কৈ অধিক যি আমাৰ বড়োসকলে শ্বহীদ হ'ল, ইয়াৰ বিনিময়ত বিটিচি পোৱাৰ আপুনি বিটিচিৰ একজন EM হৈ আপুনি এনেকা কোৱাটো চবা নিদিয়ে, কিয়নো আপুনি ইমান নৈতিক অধিকাৰেই নাই এপছুক ক'বলৈ। আৰু এপছুক এনেকা কোৱাৰ পৰা দূৰত থাকাই আপুনি ভাল। আপুনি এপছুক এনেকা পাগল হৈছে বুলি কোৱাটো বহুতে মানে লজ্জাজনক, কিয়নো এপছুক আকৌ এবাৰ কৈছে আপুনি এপছুক এনেকা পাগল হৈছে বুলি নৈতিক অধিকাৰেই নাই। बे समाव आङो फेसबुकनि गेजेरजों बुंनो सानो, मैया खौरां बिजोङाव बिटिसिनि सासे EM आक्तारा आहमेद नामा, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिसायख'थियाव जेननानै पागल जादों होनना बुंदों। पागल दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा पागल जादों होननायनि बुंनो हानाय गोहो बहा मोनखो? आरो बिथाङा नैतिक अधिकारानो गैया दुलाराय बर' फरायसा आफादखौ। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' माहारिया सोमावसारनायनि उनावसो आरो 5,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि उनावसो BTC BTR सोरजिजादों। आरो दिनै बिटिसिनि बर'फोरनि जि मुंख्लंनि आरो बर'फोरनि जि कस्त'नि बिनिमयाव सोरजिजानाय बिटिसिनि सासे EMआ बर'फोरनिनो माहारियारि आफाद एपसुखौ सोंखारिनो बुंनो पागल बुंनाया थारैनो दुखुनांथावना। आरो बेयावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै आङो धिक्कार होयो आरो सोंखारियो, गोख्रोङै सोंखारि हरो। बेबायदि गुबुन हारिनि मानसिया दिनै बहानिफ्राय इमान गोहो मोनखो दुलाराय बर' फरायसा आफादखौ? थारैनो बाथ्राखौ साननाया गाहाम। जोंनि ट्राइबेल माहारिनि फरायसाफोरा जे आसाम सरकारा मोनद' हारिनो जि ST होनो नागिरनाय, बिनि हेंथायै सोमावसारनाय जादों। आरो थांनाय जे 29 नभेम्बर खालि ग्रुप अफ मिनिस्टारनि जि रिकमेन्डेसन एसेम्ब्लियाव गथायनाय, स्पिकार बिथांनिसिम गथायनाय, बै सानखालि जोंनि क'क्राझाराव थानाय गासै माने इउनिभारसिटि फरायसालिमा डिग्री कलेजनि फरायसाफोर, ट्राइबेल फरायसाफोरा मोनद' हारिनो ST होनो थांनायनि हेंथायै सोमावसारनानै BTC सेक्रेटारियेटआव गावसोरनि आबेग दुखु मोननायजों बुफायला बुफायसि खालामनायनि उनाव बे जाथायखौ लानानै बिटिसिनि EM आक्तारा आहमेद बिथाङा
UPPL आरो एबसुआ बिसायख'थियाव जेननानै पागल जादों होनना बुंनाया थारैनो जोबोद दुखुनांथावना मानो होनब्ला बिथांमोना राजखान्थिनि मानसि UPPL BJP कंग्रेस मा बुङो बुंलायबाय था नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सासे BTCनि EM आक्तारा आहमेद मु बायदि बिथांजोआ बेबायदि पागल जादों दुलाराय बर' फरायसा आफादा होनना बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा नितिक उदिकारानो गैया बिथांखौ जों खोनानो मोन्दों बावैसो ससियेल मिडियायाव बिथाङा BTCनि बाखिन्दा नङा होननानैबो गोबां मानसिफोरा ससियेल मिडियायाव बुंसोलायदों आरो बिथांनि सायावहाय गोख्रों नायबिजिरनाय जानांगौ जानला मानला मानसिफोरा BTCयावहाय हाबनानै बा भटार लिस्ट फैनानै बिसायख'थि गेलेनानै EM जागोन आरो बर'फोरखौ आसि थुना बाथ्रा बुंगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि माहारियारि आफादखौ पागल जादों होनना बुंगोन बेखौ जों मालाबाबो हजम खालामनानै थाया आरो बिथांखौ जों गोख्रों रावजों सोंखारियो आको कबलै মই খুজিছোঁ আক্তাৰা আহমেদ ডাঙৰীয়ানী আপুনি নিখিল বড়ো ছাত্ৰ সংগঠন বা এফচুক এনেকা পাগল হৈছে বুলি কোৱাৰ পৰা দূৰত থাকক নহ'লে কথা ভাল নহ'ব কিয়নো এফচুক আপুনি এনেকা ক'বলৈ নীতিক অধিকাৰী নাই আপুনি এনেকা কোৱাৰ পৰা দূৰত থাকক আমি খোকনি দিছোঁ আপোনাক এনেকা আবুল দাপুল এফচুক ক'বলৈ অধিকাৰ নাই আপোনালোকৰ অধিকাৰ নাই